नै बिफायासो देलायहोबाय मणिपुरि ड्रेस जों देलायबाय नै ओमफ्राय मोसागोननो नायदो हायार सेकेन्डारि फिल्डआव थांनो नागिरबाय नै दा मोसाहैनोसैनो दे थांदो दे मोजाङै मोसा दे होना हरदो दाय गाननोसै ला दोनथ'दो होमबालाय बिफाजों थांनो ओंखारबाय नै बिफाया दोनैसै हायार सेकेन्डारि फिल्डआव जाबाय नै जि मोजां मोसादोंमोन कपिराइट क्लेम फैजानो गिनानै मिउजिकसो सोनांबाय आङो अक्जिलियाम स्कुलनिफ्राय मोसादोंमोन बिसोरो बिसिनानो फार्स्ट प्राइज थांदोंनो